Hai लोगोफोर जि गोबावनि उनाव दिनै भिडिअ बानायनो सानदों आरोना आङो बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय बेसेबा गोबावनि उनाव दायो एकदम फुंनि सम ओमफ्राय आङो फुंनि ओंखाम भाजा एवगासिनो आरोना बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै नायलांदो नोंथांमोना बयबो जोबजासिम आरो बोरै दङ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय जि गोबावनि उनाव दिनैसो एसेमान भिडिअ लानो होननानै आङो केमेरा हमदों आरोना लोगोफोर नायलांदो बयबो नै आङो सयाबिन ओमफ्राय आलु संगासिनो आरोना लोगोफोर नै लाब्रा जाबायानो दुन्दिया हरनोसै दायो सयाबिन आलु लाब्रा गाजर सालाद नै गाजर ओमफ्राय बिट दुन्दिया होबाय संख्रि एसे होनोसै फुंनि ओंखाम गुदुं गुदुं जानोसै लोगोफोर बिथिंजा नै सयाबिन आलु लाब्रा जानोसै दे लोगोफोर जि गोबावनि उनाव भिडिअ बानायबाय आं दिनै जानायनि भिडिअ एसे लानो होननानै ओमफ्राय मानसियाबो जि लोमजाबाय थानानै लेथ्राथार जाजोबदों आङो एकदमबारे हामजोब्बाय हामनाय नुदोंना नुवाखैबा आंखो मबाइलाव बारा हमना मोनाना लोगोफोर खोन्थाहरलाय होमबाबो गोसोमनो सोमनासो जानोसै हां सयाबिन आलु लाब्राया दुन्दिया गोरलै होनाय जि गोथाव जाखादों बोरैबा मोनथारदो लाइट गैयिजो मा गैयिजो जानायनि भिडिअ मोजां लानो होनना सानदोंमोन आं जाबाय दं जाबाय दं भिडिअ बानायदों एसे नङा दैया रानद्रायजोबदो लाब्रानिया ओमफ्राय आङो इयो दै एसे जेनेबा जेब जेब रोसि गोनांबासो जानो हायोना ओमफ्राय दै हरफिननानै ग्लब ग्लब फुदुंफिनबाय आङो माने गोदौनो होफिनबाय इयो फोथाराव दै लांलायना दुगैयोबा आंहा मुलि जानांगो ओंखामखौ जाना आथुर जादो मायाव फुदुंदो खान्थायाव है मा खान्थायाव इलाय मा बुस्थु दै गुदुं आंलाय आंखौनो खान्दायाव फुदुंदो नामा बिदि होनना सोंनाय बायदि मोनदो दे जाबाय दे जाबाय साखिनायनोसै र' मानोथो फोरानजोबदों नोंलाय नों इदिनो जाबायानो होनबा आं जादो इदिनो सोमजानासो जादों आं गोथाव जाबाय दुन्दिया एसे होफिनबाय दे ओंखाम फैबाय थौ आंखौ एकदम हामजोबनाय नुदोंना लोमजानानै ओंखामबो जि गोबाव जानो हायालासिनो थाबाय दासो साननैसोल' जाबाय एसे जानो हाग्रा जाफिननाया जानो हानाय जाफिनबाय थ' खुरनोसै
नांगोन ना थोरसियाव नांगोन माबाखौ खुरैयाव हो गाजर सालाद बानायदों आङो रुजुनाया बारा जानो हानाय सयाबिन आलु गाजर सालाद आयु मुलिखौ गरसेल' जादों गरसे दंबावो जानो एसे बावदों आङो रलायनि सालादखौ थोरसियावनो होनसै दे आं लागोन दे नों मुलि जाहैग्रोदो लायनि र' गरसेनो बावोहाय आङो गरसे जानानै गरसेखौ जानो बावदों दैया दै गुदुङा गोखा गोखा आं लानोसै थंख्लद थांख्लायानो जोबला नामा गुजुनाय जागासिनो हाजबिनाबो लोगोफोर थान्दाया देन्जारखा इनखौ जादो नै सालादा जि मोजां जाखादों गोथावथार जादों बिटखौ आङो फिसाल' होदो बांद्राय बिट होबाथाय गोथाव मोनजा बाङालि ना जाजोबनाङाब्रा नोङो जानो हानायखिनिखौ जा इनो हाइस गोथाव जाखादों सयाबिन आलुआनो बानलु सिब्र' जानोसै फुङावनो खोमाथिं थुङा फुलायनाय जादों होमबालाय जि गोबावनि उनाव भिडिअ लाबायहाय दिनै बोरैबा रोङा मोनलायदो बोरै लानो बोरै मानो जालायदो लाबाय थानोसै र' दिनैनिफ्राय ससेबाबो ना ओरैनोसो चेनेला माबा जालांगोन एसे बुरजा साबस्क्राइब खालामखाबाय लोगोफोरा अननानै ना नायनो मोजां मोनग्राफोरा ओमफ्राय आं भिडिअखौनो होनो हाया जि गोबाव लोमजानानैबो थाबाय दासो एसे मोजां मोनांदो आंखौ बोरै नुदो दागो माबा माबि मोखाङाव माबा बेरदो नुजोबथारबाय खोमा स्रां स्रांनो मबाइलाव बोरैबा स्रां स्रां नुथारो बे मबाइल गोदानाव जेरै ओरैनो नुथारोना दागो माबा माबिफोरखौ नुजोबथारबाय हामजोबबायहाय लोगोफोर बोरैबा दे जाबाय थादो आरो आंहा माबा सानजौफुनि माबा बासिनांगौ लाइ बासिबावनांगौसो र' जि मोजां लाइ लाबोदो नै फुङावनो बाबाया नै जि मोजां लाइ लाबोदो बाबाया फुङावनो आङो इखौ दा मैद्रु संगोन ना ओरैनो एवना होगोन जाबाय जि मुथायाबो गेदेर खानानै हरदो मैद्रु जानो ना एवनाय जानो लाफा लाबाखै खिन्थु लाइ गोजा लाना फैदों मुथानै होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै खोमा भिडिअखौ ना लाथाराखैबो गोबावजों लादों दिनै बांद्राय गोलावबाबो नायनो बोरैबा मोनगोन ना बाय बाय